So hello लोगोफोर, good evening to you all लोगोफोर। नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जादों लोगोफोर माने बे खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै बार जाफ्लेबाय थानाय जोंनि बर' हारिनि गेजेराव आरोना। तो लोगोफोर जोबोद रागा जोंबाय आरोना आं दिनै माने जोबोद दुखुबो मोनदों, रागाबो जोंनो ओंखारदों आरोना। खाथियाव मोननो मोनबा बिसोरखौ माने दोखो होगौमोन आरोना। तो लोगोफोर आंनि साननाया बेनो जे जोंनि बर'आव बिदि दाजाथों जे नोंथांमोना जायनाखि हिन्जावफोर नुदों थांनायाव सानै हिन्जाव, सासेया जाहैबाय उदालगुरिनि, सासेया जाहैबाय बेंगलराव खारदों आरोना, सासेया फिसाया लायनो थांदों। तो बिसोर मोननैनि बिषय सावरायगोन आरोना। तो फार्स्ट अफ अल आङो उदालगुरिनिखौ सावरायनोसै। तो बे उदालगुरिनिया माने गथ' साथाम गोनांखा आरोना। बे गथ' साथाम गोनाङानो माने सोरबा बांगालजों खारदों आरोना, बांगाल हौवा लाना खारदों। तो जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर, जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बिसोरखौ लब जायो। तो जोबोद दुखुनांथाव आरोना आरो लाजिथावथावबो आरो रागाबो जोंनो ओंखारो। बर'जों बर'बा बांद्राय जेबो नङा, कन्ट्रल खालामनो हायो। बिसोरबायदि जाथिजों दस्रा जाथिजों थांबा जोबोर खर'आव हमथानो हाया आरोना, जोबोर रागा जोंफ्राङो, खर'आ दिमागा फाग्ला जानो नागिरो आरो लाजिनोबो ओंखारो। थ' लोगोफोर आं बेखायनो बुङो लोगोफोर, थांबाबो बिदि मालायजों दाथां, मालाय हारिजों दाथां, नांगौबा जोंनि बर'जों थां, होनबाबो एसेबाबो कन्ट्रलाव थागोन, जोंबो एसे कन्ट्रल जागोन, नैबेखौ सानो आरोना जों। आरो थांनोबो नाङा लोगोफोर, मानो होननानै बुङोबा गावनि न'खर, समायना न'खर, समायना अन्थाव बाथाव गथ'फोरखौ माने गारनानै थांनाय जायो। बिसोरो सोरजों थागोन? बिसोरो दुखु लानांगौ, एथ' उन्दै समावनो बिसोरो इसेबां दुखु लानानै इसेबां टेनसन लानानै थानांगौ नामा? अननाय गैया नामा? अन्थाइ बिखा बिमा नामा नोङो बेफोरबायदि खालामनो? थ' जोबोद दुखु मोनदों आरोना लोगोफोर आङो, माने भिडिअखौ बानायनांगौ जादों लोगोफोर। थ' दायो नोंथांमोना माने मोनोबा बे मानसिखौ हमनानै दोन आरो खोन्था आरोना लोगोफोर, जेराव दं बेयाव माने खोन्था आरोना बे हिन्जावखौ, माने जाय हिन्जावा माने बे हिन्जावखौ मोनोबा आरोना। आरो सासेया जाहैबाय बेंगलराव खारबाय आरोना, माने फिसायखौ गारनानै बेंगलराव खारबाय, गथ' सानै गोनांखा आरोना। बे हिन्जावहा गथ' सानै दंखायो आरोना। बे गथ' सानै हिन्जाव अन्थाव बाथाव लोगोफोर, खमसे खम 7 बोसोर सासेया जाहैबाय 12 बोसोरसो जाबाय। थ' लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा, फिसाया थेवबो जोबोद हांख्रायदों, अनदों, बेंगलरसिम नागिरनानै लायदों। आरो फिसाया बुंदों, बेंगलराव थांनानै बुंदों, बेंगलरनि एस'सियेसनफोरनि सिगाङाव, एबार खनसे बिदि जाबावोबा माने बियो रिक्स लाला, बे जेबो मिथिला आरोना, बे बेलेग हिन्जावखौ लानो हागौ आरोना, नैबेफोरबायदि। आरो जे बे हिन्जावाबो बुंदों दे जे समाय लादों, आं एबाराव बेफोरबायदि खालामला, मोजां संसार जानोसै, मोजाङै जानोसै, अनलायनानै जानोसै, नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना। थ' लोगोफोर, थेंक इउ स' माच लोगोफोर, आं नोंथांमोननो बे खौरांखौनो नोंथांमोननो हरदोंमोन बेलासिनि, जे दा आं दसेनि उनाव भिडिअ हगारबावनो हागौ लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। थ' नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरोना बे भिडिअखौ लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आ बारायावसो बारा जागासिनो, जे भिडिअजों बेफोरबायदि हमनो हायो जोङो, माने भिडिअजोंबो जोबोद हेल्प खालामनो हायो जोङो। थ' जों भिडिअखौ ओरैनो बानाया लोगोफोर, जों हेल्प खालामनायनिसो भिडिअखौ बानायो लोगोफोर। नोंथांमोना नायनानै जोंखौबो सापर्ट खालाम, नोंथांमोनखौबो जों सापर्ट खालामगोन। थ' बेनो आरोना लोगोफोर, थेंक इउ स' माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।